साबस्क्राइब खालाम अन्नानै आंनि सिंगार बेन्ड चेनेलखौ जाहाथे आंनि बायदि बायदि भिडिअखौ मोनो। हाय एबारे फेसबुक गिदिराव खिन्थिनो गावखौ अफलाइन दिन्थिनायनि थाखाय गिबियावनो बै सेटिं प्राइभेसियाव लां। सेटिं प्राइभेसिनि उनाव बिनि गाहायाव अपसन फैगोन सेटिं प्राइभेसिनि सेटिंआव लां। सेटिं बेयाव नागिरदो, बेयावबो एक्टिभ स्टेटास, बै एक्टिभ स्टेटासखौ अफ खालामबानो टार्न अफ जाबाय। टार्न अफ जायोबा गावखौ गुबुना माने अफलाइन नुगोन आरो। थेंक इउ। जुदि भिडिअखौ लाइक मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामदो। थेंक्स।